हेल' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आंनि फिन नुजाफैफिनबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दंजोबो लोगोफोर नै हस्पिटालावसो दंफैयो आं खोन्थाथ'ला दे सोर मा जादों ओमफ्राय आङो दाख्लै बावैसो गोसो खन्थाइ सुजुदोंमोन ओमफ्राय आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आवरायहरनो आखायाव लादों आं भिडिअखौ सिगाङावनो बानायखाबायमोन जास्ट एडिटिं कमप्लिटआ जाजोबबायमोन ओमफ्राय आं दिनैसो आपल'ड खालामनो नागिरदों आरो नोंथांमोना मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक कमेन्ट आरो शेयार खालामब्लानो जाबाय आरो लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो ओमफ्राय आंनि बे फेसबुक पेजखौबो लाइक आरो फल' खालामनो दाबाव। मिथिंगा नों जोंनि बिमा नै मिथिंगा नों जोंनि बिमा बुंस'हायै मोनदांस'हायै नाङा जोंनो फोरमानलाइ नाङा बिदिन्थि दङ जेराव नायगिदिंब्लानो मोनदांगोन दङ जेराव नायगिदिंब्लानो मोनदांगोन नोंनि मिना बिमाखौ नंगौ मिथिंगा थारैनो नों जोंनि बिमा बेयो सैथो नङा नंखाय मिथिंगा नों जोंनि समायना आंगोनि बिमा नाङा जोंनो सोरगोफुरि मिथिंगा नों जोनोमगिरि मुनुस मायानि जिब जुनारनि एम्फौ एनलानि बिफां लाइफांनि नोंनो खांग्रा नोंनो बाग्रा नोंनो फोजाग्रा नोंनो फुथुग्रा मिथिंगा नोंनि बायदि महर मुहि होयो जोंनि गोसो एखनबा नों बिरबायनाय उदां जोमै बारनाय जावलिया बार आरो बारहुंखा जौमा हाजो हाला हाजोनिफ्राय गबोनाय निजिरा एखनबा अरगें साग्लोबनाय अरनबारि आरो रुगुं गैयै लैथोमा मिथिंगा बुङोब्ला नाथाय नोंनो दै अर बार हा आरो अख्रां मिथिंगा नोंखौनो नागिरो सुबुङा इसोरनि मुं लाना बावगारो बिसोरो नोंदि दं जोंजोंनो लोगोआव खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों। लोगोफोर मोनसे खोथा गिनो नाङा बेयाव नैबे हस्पिटालावबो आइसलेट रुम दङ कभिड-19 नि